नोंथांमोनहा जुदि बे रुपम रयखौ देरहा होयो होनब्लाथाय बे गैखालारो आरो माब्लाबाबो जों बर' हारिया बे गोदानै दाजानाय बावखुंग्रि समस्तियाव जोङो माब्लाबाबो एमएलए खौ मोननो हानाय नङा जुदि भट दाहो नंबा रायजोफोर मानो बे खोथाखौ बुंदों आदा एलफ्रेडआ नैबे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन फुल डिटेल्सखौ थ' रायजोफोर नोंसोर गोदानब्ला मोनसे फिसा साबसक्राइब खालामना गालांदो बिनि उनाव नैबे भिडिअखौ जेसे हायो शेयार खालाम नंबा रायजोफोर जोंनि बर' आरो गुबुन जायगायाव मिथिजानाय अल आसामावनो मिथिजानाय नंबा आरो गुबुन गुबुन जायगाफ्रावबो मिथिजानाय आदा एलफ्रेड बयबो मिथिखागौ बिथाङा रुपम रय नंबा बावखुंग्रि समस्तिनि एमएलए दाराय नागिरनाय नंबा बिजाथि बिथांनि फारसे मा खोथा बुंखो नैबे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन जाहोना मानो बेबायदि बुंदों नंबा नैबे भिडिअनि गेजेरजों फुल डिटेल्सखौ नायलाबजों रायजोफोर जाय नायलाङा बिसोर मिथिनाय नङा नंबा आरो जाय बावखुंग्रिनि थागिबि बिथांमोनाथ' बे भिडिअखौ नायथार नङा नोंसोर बुजिनाय नङा जाहोना मा रायजोफोर जा भिडिअखौ हायो शेयार खालामना हो जाहाथे बै रायजो राजाफ्राबो बे भिडिअखौ नुनानै थाब एक्सन लायो नङा होमबा रायजोफोर जेखुनु जाय नुबाय बिथांमोना शेयार खालामना हो जाय नुवाखै बिथांमोना नायलांजोब नङा बुजिनाय नङा थ' भिडिअखौ नायलांग्रोदो बिनि उनाव नोंसोर शेयार खालाम आरो मोनसे फिसा साबसक्राइब खालामना होलांबानो जाबाय थ' रायजोफोर नायलांदो जोंनि आदा एलफ्रेडआ मा खोथा बुंखो नैबे रुपम रयनि फारसे बिनि उनाव नोंसोर माखासे कमेन्ट हरबानो जाबाय मा सानो नङा नैबे रुपम रयनि फारसे कमेन्ट हरदो भिडिअखौ नायलां रायजोफोर आरो आं गले गले बुङोदि शेयार खालामना हो जाहाथे बै रायजो राजाफोराबो बिनि आखल आखुखौ मिथियो नङा बै रुपम रयनि आखल आखुखौ थ' भिडिअखौ नायलांबानो जाबाय रायजोफोरा होयो बायदि बिथांनि मुङानो जाहैबाय रुपम रय बिथाङा बङाइगाव डिस्ट्रिक्टनि जोंनि बिटिसि ओनसोलनि नङा बिथाङा सासे फरेनार आरो बिथांनि एडुकेशनानो जाहैबाय बङाइगाव कलेज जेब्ला बिथाङा बङाइगाव कलेजाव फरायदोंमोन बे समाव बिथाङा आसु ना अल आसाम स्टुडेन्ट इउनियन बिनि प्रेसिडेन्टमोन बङाइगाव डिस्ट्रिक्टनि बै समावहाय बिथाङा गावसिनि बे आख्रासुनि फिरफिलाखौनो सावदों ओरैबायदि माने लाजि फोनांदों गावसिनि हारिखौ गावसिनि आफादखौ दा बिनि थाखायनो बिथांखौ राजबंशीफ्राबो सैया बिथाङा सासे दुथां मानसि बिथाङा सासे हिंसा खालामग्रा सुबुं बिनि थाखायनो गावसिनि राजबंशी हारियाबो बिथांखौ सैया आरो नोंथांमोननो आरो खिन्थाबावनोसै बिथाङा जेब्ला गुवाहाटी हाइकर्टआव पियन हिसाबै खामानि मावदों बिथाङा बै एनआरसिनि माखासे डकुमेन्टखौ डुप्लिकेट सिगनेचार होदों जाहैदों डुप्लिकेट सिगनेचार होनानै जेसेबांखि बेंगलि मुस्लिम्स आरो बेंगलि हिन्दुफोरना बेंगलि स्पिकिं पपुलेसन बिथांमोनखौ बांलादेशी होननानै साजायनानै बिथाङा डिपर्ट खालामदों आरो गोबांथार मानसिखौ डिटेनसन केम्पआवबो सोनानै दोनदों ओरैबायदि आलाय सिलाय खालामदों बिनि थाखायनो जेसेबांखि मुस्लिम पपुलेसन बिथांखौ सुखुवा आरो बिसोरो माब्लाबाबो बिथांनो भटखौ होनो हाया जादों मुस्लिमफ्राबो आरो मुस्लिमफोरल' नङा आरो बेंगलिफोरबो ना हिन्दु बेंगलि बिनि थाखायनो बेंगलिफ्राबो ओरैबायदि खिथेर लादों बिथांनो माब्लाबाबो भटखौ होनो हाया आरो बिसोर होआ जाहैदों नोंथांमोनहाथ' मिथिखायो बिथाङा मा दाबिबाय थादों जोंनि हारिनि एगेन्स्टनि मा मावबाय थादों नोंथांमोनहा मोजाङैनो मिथिखायो ना जुदि बिथाङा सासे एमएलए जायोबा मा मावगोन बिथाङा जोंनि हारिनि एगेन्स्ट मावगोन जोंनि बर' हारिनिल' नङा मुस्लिमफोरनिबो आरो बेंगलिफोरनिबो ना बाङालिफोरनिबो बिनि थाखायनो दा बर'फ्राबो मुस्लिमफ्राबो बेनिफ्राय बाङालि बिसोरबो माने ज' जाबाय आरो बिथांखौ फेजेनथारनांगौ होननानै बिथांखौ मालाबाबो जोङो एमएलए होननानै मानिनो हाया जोफोर नुबाय नङा होमबा भिडिअखौ नुबाय नोंसोर जोंनि आदा एलफ्रेड नङा होमबा बर'नि इउटुबार बयजोंबो मिथिजानाय बिथाङा मा खोथा फोरमायखो बिजों गेजेरजों नुबाय आरो नोंसोर बुजिखाबाय जाहोना मानि थाखाय बिथाङा भटखौ दाहो होननानै बुंदों नैबे बिथांनि फारसे नङा होमबा रुपम रयनि फारसे जाहोनखौबो खोनानो मोनखाबाय नोंसोर जेखुनु रायजोफोर नोंसोर शेयार खालामना हो जेसे हायो दिनैनो शेयार खालाम जेसे हायो रायजोफोरनो नङा होमबा खाथिथारसै इलेक्सना जाय रायजोफोरा नुवाखै जाय रायजोफोरा मिथिया नङा होमबा रायजोफोर नङाबा बिराद खहा जागोन जों बर' हारिफोरनि थाखाय नङा होमबा नोंसिनि समस्तियाव बावखुंग्रि समस्तियाव बिराद खहा जानो हागौ नङा होमबा रायजोफोर ओंखायनो जेसे हायो शेयार खालाम जाहाथे बै बावखुंग्रि समस्तिनि मानसिफोराबो नुयो नङा होमबा रायजोफोर जेखुनु मोनसे शेयार खालामदो आरो गोदान साबसक्राइब खालामना हो होमबा रायजोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै जुदि आं बुंनायफोरा गोरोन्थि जादोंमोन आंखौ निमाहा होदो रायजोफोर जेखुनु नोंसोर मोजां कमेन्ट हर आरो गले गले खनसे बुंबावबाय आं नोंसोरखौ बे भिडिअखौ शेयार खालामनो जेसेबां शेयार खालाम रायजोफोर